खुलुमबाय रायजोफोर दिनै जों भैरबकुंड पिकनिक स्पटखौ नायगिदिंफिननो फैदों बारग' एनडिएफबिनिफ्राय जों जि फोसाबनायनि खामानि मावदों बे फोसाबनायनि खामानियाव जों जाखिनि बाधा होदोंमोन बा प्रटेक्ट खालामदोंमोन बेखौ जोंनि खावलायनायखौ जोंनि बर' समाजनि उथिबोनाय सेंग्रा सिख्ला उन्दै उन्दै गथ'फोरा बेसां मानिदों आरो बिनि रिजाल्टखौ नायनो थाखाय दिनै जों सानसे बेयावनो ओंखाम संनानै नेगोन नायगोन जोंनि मावलांनायखौ देखायनाय बायदियै जों बे भिडिअखौ बानायनाय जादों रायजोफोरनो मिथिहोनो थाखाय नै लाइ बिथाङा माइरं सुदों जाहा संग्राया रुसुन जितगासिनो दं नै फान्दाया बेदर इसे गोदागासिनो दङ बिथिं एमपि सारा नै ओंख्रि संगासिनो दङ बे साजों हाजो सेर जाथारबाय दायो जोंनि खाथियाव सासेबो उन्दै उन्दै गथ'फोर गैथ'वा बा गुबुन मानसिफोरबो गैथ'वा